Bidiनो lagi. Kan ya. Yo sama makan. Sudah kasih kakak. Kaya na ay kami. Mana Oh, sanggup siya. Dogan. Mana mi kain siya? Ini. Deh. Tudu mama. Tudu. Dorza marilu. Mana mulai rabu ya naga. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि डेन्स रिपुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो माबायावहाय थांनो नागिरदों जोंहानि न'आव थांनो नागिरदों आरोना आंनि जोनोमगिरि गामियावहाय थांनो नागिरदों माबा जोंहा आब' फैदों आलासि जानो फैदों ओमफ्राय दाउला खासि बुथारदोंनो ओमफ्राय जानो लेंहरदों आंखौ लोगोफोर ओमफ्राय बेखौनो जानो थांथ' भिडिअबो बानायलांसै आरोना ससे ओमफ्राय आं दाउला खासिखौ मोनजामारगोन ना मोनजामाराथाय नायलांबाय था लोगोफोर आं भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांसै जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थाब्लानो जाबाय नै आङो ओंखारखांबाय थांसै सान्दुङाबो बिराद गोसा ओरैबायदि गोसा सान्दुङा जोङो दहायनो थांनो गोनांमोन ओमफ्राय बिराद सान्दुं गोसाखाय बेलासि थांसिनानै थाबाय आरोना ओमफ्राय नै दायो बेलासि जाबाय सेन्देलखौनो गाननो बावगारदों सेन्देल गानालासिनो थांफ्लांनायबा आयु जारलासै हेक दजा मारि खानाय सेन्देल गाननो बावगारदों र' सेन्देल गानहैनि जामुथुआ लामायावहाय मोनहैग्रोबायानो सेन्देल गाननि लोगोफोर र' सेन्देल आखियानो मावसोयो भिडिअआनो जि मावखायो ओमफ्राय बारा नायनो मोजां जालायलाया न'आवबो रावबो गैया नालाय बेनिखायनो दरजाफोरखौ मारिना गालांनांगौ जादों आरोना जाबाय दिसोंना फांला फैखादों ना गिलु आरो किचेनखौ मारि लायनोसै दरजाखौ मारिखांबाय ओमफ्राय नै साबिखौ गालांसै आरोना बहाबा जों साबिखौ लांफाया ओमफ्राय ना बहाबाफोर थांबोला दरजाफोरखौ मारि गालांनांगौ न' जोंनिथ' ओरैबायदि सैमा फाग्ला फैखादों ना गिलु बालुनो जा मानसि हरखाबाय ओमफ्राय दाखालि मासे बुथारखांबाय सैमाखौ आरो दंबावो होननाय खोनादों बेनिखायनो मारि गालांनांगौ आरोना बे साबि गालांसै न'आवहाय थांसै दाउला खासि जाहैनो मबाइल हमना होग्रा रावबो गैया बेनिखायनो हारसिङै स्टेन्डखौ दोननानै बेबायदि भिडिअ लानो गोनां जादों आरोना थुदो थांबाय थानोसै लोगोफोर आयौ सान्दुङा मासे गोसा आयौ थैगोनसो अयथासार गोसा सान्दुं बेलासि जालायनानैबो मा लबर मोनामसैलाय बिथि लबर सावदों नामा दरजा मारिबाय गारि गाखोनोसै masih gue belum tuh ayo sana pergi ke sana mari mari ya ini bukan sudah badan masih baru deh kalian nih baru jadi full juga lele banget pesan gini lele mana Arena kau kursa bara khalang mandiri grup selai anak video mau saya nih जोङो दायो थांगासिनो जोंहानि न'आवहाय माबे थिखाना लाब्रा आं बैयाव नास्ताबनासो होदों नङाबा बिराद मावोना लोरिगासिनो नङा आरो इदि होआबा आरो बांसिनसो लोरिबावो एसि होलाय बिराद गरम बिराद गरम सयथिबो नङा र' ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो जोंहानाव थांनायनि लामायाथ' गासै मोनथामना आं बेखौ खिथाखाबाय थायो बेसेबां मोनलाय 1 किल'मिटार मोनसे 3 किल'मिटार मोनसे 1.5 किल'मिटार मोनसे आयो
होननानै खिन्थादोंमोन ना ओमफ्राय नै जोङो दिनै माबाथिं थांदों 1.5 किल'मिटार गोजान लामाथिं थांगासिनो 1.5 जागोन नालाय 10 किल'मिटार बिदिसो 3 किल'मिटार मोनो मबाइलानो आंना बोरैबा जाजोब्बाय गासिनो भिडिअ'आनो जायाखै मोनहैथारसिगोन ओमफ्राय ना मोनसे खोथा ओरैबायदि खोथाया माने आङो गामि खाथिथाराव हाबा जाबाय नालाय ओमफ्राय न'आवहाय जेखि जाया दाउ बुथारा मानो अमा बुथारा मानो बहाबा ना गिदिर मोना मानो फागोआनो गोमाया आरोना आंना लेंहरजाबाय थायो मोजां मोनो आङो Daulah siap, ha? Mobil ke laga. Halo. Macam kon? Tadi apa? Ni kilala. Oi, maza ada Mika. Nikul. Mika mana Mika ada? Apa kabar? Halo. Terus mana kan lah, malah lagi. Iya. Koto. Này đào là khác gì giả nữa, phải nè mình phải vậy, phải xuống được nó xuống à thì thấy đào chưa? Giờ mình khờ mà không làm được. Dạo này nữa đây nữa khờ. Để này dạo này. Này à. Ba mà lại gos lagu dah na, muzang thar. Ang si tagan nuka. Muzang thar. Batin na siya. Này gì? Anai siya kle. Ang makulum do. Mini fighter. Này kulua. Mana? Hey, kulumulu. Yêu này. Đào đây, Nikil đào đây. Kumra deh đào deh alu deh. Menjamar này đào là kasih. Deh, jadi deh. Oमफ्राय नै लाइ फोनानै दोनदों आरोना जोंहा अंहा न'आवहाय ओमफ्राय लाइखौबो एसे लाबोफानोसै आंनालाय बिदिनोसै बेयाव थांबाथाय माखौबा लाबोयो आरो बैनिफ्राय बेयाव फैबा माखौबा लाबोयो बेबायदिनो आरोना ओमफ्राय लाइखौ लाबोफानोसै दिनै जेबोथ' गैला नालाय बिदिनो लाइखि ya. Yo coba makan. Gar kelak. Silakan. Matang no. Silakan. Kaya na ay ni abin. Matang no. Mana Mika? Sanggup siap. Dogan. Mana Mika ince? Ini. Deh. Tuju mama. Adik kau kena. जोंना आलासि जानो फैनाया जाखांबाय दाउला खासि जानो फैदोंमोन ना सानदुआ दाउला खासि जानो फैदोंमोन ना ओमफ्राय दाउला खासिखौ जाबाय जानाय भिडिअखौ आङो इसेबां देखायासै आरोना माने जामुदा जानाय मानाय भिडिअफोरखौ बारा देखायजायालै लाबाय थानाङा होनना बुंनायखाय आङो जानाय भिडिअखौ लानाय जायासै जाबाय आरोना जिखिजाया हजमबो जाबाय दसे जिरायबाय नालाय ओमफ्राय नै दायो जोङो न'आवहाय थांफिनगासिनो मुथु दाउला खासि मोनजाना माबायदि मोनखो गोसोखौ सान्दुङा बिराद बोरैबा ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय होन बाय बाय